सिद्धानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा आवरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामनो जानो फैसा गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उन्दैया बुंबाय होननानै सानबाय बियो सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा आवरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामनो जानो फैसा गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उन्दैया बुंबाय होननानै सानबाय बियो सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा आवरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामनो जानो फैसा गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उन्दैया बुंबाय होननानै सानबाय बियो।